हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबावबाय आसा खालामो नायगिरि लोगोफोरा गासैबो मोजां दं होननानै जोबोर मोजां खौरां लाना फैदों लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव जायफोरनाखि मेडिकेलाव मावनो गोसो थ' नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां पस्ट ओंखारदों 609 टटेल पस्ट दं दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन थानांगोन आरो बेनि एप्लाइ डेट लास्ट डेटआ माब्ला आं गासैखौबो भिडिअनि गेजेरजों होलांगासिनो दङ थ' नोंथांमोना गासैखौबो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' लोगोफोर बे फैदोंमोन डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसननिफ्राय फैदों गासै भेकेन्सिया दङ 609 दङ थ' नोंथांमोना बेवहाय गासैखौबो नुलांगोन मा पस्ट दं थ' लोगोफोर जों दायो जागायदिनि अफिसियेल नटिफिकेसन जों नायगासिनो दङ थ' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा गासैखौबो नायलांबाय थाबानो जाबाय नैबे जाहैबाय लोगोफोर बियो अफिसियेल नटिस बे फैदोंमोन डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसननिफ्राय फैदों 23 जुनाव फैदों एबा दिनैसो फैदों आरो बेनि एप्लाइ डेटआ जाजेनगोन लोगोफोर 30 निफ्राय जागोन एबा 30 जुननिफ्राय जानानै बिनि लास्ट डेटआ जुलाइनि 15 सिमाव थाहैगोन थ' नोंथांमोना बेनि गेजेरावनो एप्लाइखौ खालामनांगोन आरो बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन बे जाहैबाय नैबियो www.dme.assam.gov.in आव थांनानै नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन थ' जों बेखौ नायदिनि लोगोफोर बेवहाय पस्टआ मोननै टाइपनि दङ बे जाहैबाय स्टाफ नार्स आरो मोनसेया जाहैबाय आईसीयू थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों टेकनिशियान जागोन बे आईसीयू ना थ' नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना बीएससी नार्सिं पास खालामनाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय आईसीयूनियाहाय हाई सेकेन्डारि पास जानांगोन बे साइन्सआव लोगोफोर नोंथांमोना डिप्ल'मा थानांगोन आईसीयूआव नोंथांमोना टेकनिशियान कर्स थानाय जानांगोन नोंथांमोना आरो बेनि पे स्केला जादों लोगोफोर 14,000 निफ्राय लानानै 60,500 जागोन स्टाफ नार्सआव आरो बेनि ग्रेड फीआ जागोन 8,700 पार मान्थ आरो बेवहाय दङ लोगोफोर टटेल भेकेन्सिया दङ नोंथांमोननि थाखाय जोबोर बुरजा स्टाफ नार्सनि थाखाय 484 दङ आरो आईसीयूनियाव दङ लोगोफोर बेवहाय 14,000 निफ्राय लानानै 60,500 जागोन बिनि पे स्केला आरो लोगोसे बिनि ग्रेड फीआ एसे खम जागोन 6,200 जागोन पार मान्थ आरो बेवहाय टटेल भेकेन्सियाव दङ 125 दङ आरो बेवहाय माखासे केटेगरि वाइज लानानैबो दङ थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों स्टाफ नार्सआवहाय जेनेरेलाव दङ 194 दङ ओबीसी एमओबीसीआव दङ 121 एससीआव दङ 29 एसटीपीआव दङ 48 दङ आरो एसटीएचआव दङ 24 आरो ईडब्लिउएसआवहाय दङ 48 आरो पीएचआव दङ बेहाय 20 दङ आरो नोंथांमोना आईसीयूआव दङ आनरिजार्भआव दङ 50 दङ आरो ओबीसीआव दङ एमओबीसीआव दङ 31 एससीआव दङ 8 दङ एसटीपीआवहाय 13 दङ आरो एसटीएचआवहाय 6 दङ आरो ईडब्लिउएसआवहाय बे इकनमिक विक सार्भिस होनना बुङो बेखौ 12 दङ आरो पीएच माने फिजिकेलि हेन्डिकेप जागोन बियो बे जाहैबाय 5 दङ थ' नोंथांमोना बेवहाय रिजार्भेसन दङ आरो बे नोंथांमोननि बैसोआ जानांगोन मिनिमाम 18 इयार्स जानांगोन थ' नोंथांमोना 18 इयार्सनिफ्राय लानानै 38 सिम नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे लिंकआव थांनांगोन एबा वेबसाइटआव थांनांगोन बे जाहैबाय dme.assam.gov.in आव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो नोंथांमोना नैबेहाय नाम्बार 2 नुदों नोंथांमोना गासैखौबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांनांगोन भेरिफिकेसन समावहाय गासैखौबो अरिजिनेलखौ लांफानांगोन लोगोसे नोंथांमोना जेरक्स कपिबो लांफानांगोन आरो नोंथांमोना गांनै फट' कपिस लांनांगोन कालार जानांगोन नोंथांमोनाहाय आरो लोगोसे नोंथांमोना क्वालिफिकेसननि एडमिट कार्ड लांनांगोन एजबोर्डनि थाखाय आरो दङ बियाव दङ लोगोफोर एडमिट कार्डखौ लांबाय लोगोसे गांनै पासपर्ट लांबाय आरो लोगोसे नोंथांमोना फार्स्ट सार्टिफिकेटनि मार्कशीट लांबानो जाबाय आरो नार्सिं काउन्सिल रेजिस्ट्रेसन नोंथांमोना सार्टिफिकेट लांफानांगोन आरो नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट लांनांगोन थिग बेबायदिनो गासैखौबो लांनांगोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों पार्मानेन्ट रेजिडेन्टशिप सार्टिफिकेट एबा पिआरसिबो लांनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना इकनमिक वेकार सेक्सननिब्ला ईडब्लिउएसनिब्ला नोंथांमोना बेखौ लांनांगोन थ' जों बेखौ बुजिबाय लोगोफोर आरो दानिया जों फैदिनि माखासे इन्सट्राक्सनावहाय थ' नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना 30 निफ्राय खालामनांगोन 30 निफ्राय लानानै नोंथांमोना जुलाइनि 15 नि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो नोंथांमोनाहाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबेवहाय थांनांगोन बे जाहैबाय अफिसियेल वेबसाइट www.dme.assam.gov.in आव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन 30 निफ्राय एबा 30 जुननिफ्राय जागायनानै 15 सिम थांगोन जुलाइनि थ' नोंथांमोना बेवहाय जोबोर मोजां सुबिदा मोनदों थ' नोंथांमोना जायफोरनिखि स्टाफ नार्सआव मावनो गोसो आरो लोगोसे आईसीयूआव मावनो गोसो नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां स्कप फैदों थ' नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामबानो जाबाय आरो लोगोसे जुदि नोंथांमोना चेनेलाव फैनानै गोदानै आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय मानोना आंनि चेनेलाव गासैबो जबनि नटिफिकेसन मोनबाय थागोन आरो माखासे रिजाल्टनिबो आपडेट मोनगोन थ' नोंथांमोना
लाइक खालामबानो जाबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना जुदि चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो हानायसेबां शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे बयबो मिथियो थ' लोगोफोर बेखिनियानोसै आरो आं जाहाथे मोजां जबनि आपडेट मोनोब्ला आङो होगासिनो दङ लोगोफोर आंनि चेनेलाव आपकामिङाव आं गासैखौबो होगोन थ' लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ बेवहाय फोजोबनाय जाबाय।